खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मोनबा बियाबनि फैगौ उफ्रा बिसायख'थियाव गासै सा 34 बिजाथिखौ बिसायख'थि आय'गा रोखा खालामबाय। सिला फोथाराव जोनोम जागोदान गथ'खौ फाननाय आरो बायनाया सोराङाव फैदों। जरहाटनि इस्टार्न कमान्ड एयार फर्स स्टेशनाव एयार मार्शेलनि आगान। मेघालयआव फायार क्रेकार फाननायखौ खासि फरायसा आफादा हेंथा होदों। खर'सा आसामनि दाब दाब जायगायाव आल्फा उदांनि सा 10 लिंकमेनखौ पुलिसा हमदों। मैखोम बसुमतारिया बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्राय होखारजाबाय। उत्तर प्रदेशआव 17 बोसोर बैसोनि गथ'खौ खर' दानस'दों। सोनाब इम्फलनि कादांबन्दआव बमा बेफ्रुनाय जाथाय। हाग्रानि दाउ बुथारनायखौ मिजोराम सोरखारा बादा होदों। अरुणाचल प्रदेशनि रायजो बेंगिरिया LACआव दावबायहैदों। आबुधाबी थांग्रा एयार आरबनि बिरखंआव नंखाय बमा होनायनि हुमखि होनानै केरालानि सासे सुबुङा हमजादों। बखाजानाव 10 कौटि रांनि जावा टेब्लेटजों लोगोसे सासे हमजादों। ट्रेडिं एपनि जोहै रां थगायग्रा बरपेटानि थगायसुलाखौ अरुणाचल प्रदेश पुलिसा हमदों। थेन्डाइ साहा बागानाव मैदेर फिसानि गोथै सह बोखांनो हादों। बिसाया 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ 25 नभेम्बराव खुंफुंगोन बुंदों गुरु पबित्र बर'। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फैगौ 13 नभेम्बराव अक्षय मोनबा बियाब फारियै सिडली, बङाइगाव, बिहाली, चामागुरि आरो धलायाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि आय'गा गासै सा 34 बिजाथिखौ रोखा खालामबाय। बेबादिनो सिडलीआव सा 3, बङाइगावआव सा 8, बिहालीआव सा 4, चामागुरियाव सा 11 आरो धलायाव सा 8 बिजाथिफोरा उफ्रा बिसायख'थिनि दावहायाव बाहागो लासिगोन होननानै बिसायख'थि आय'गा रोखायै फारिलाइ फोसावदों। फैगौ 11 नभेम्बरसिम बयबो बिजाथिफोरा गावबा गावनि बियाबाव फोसावदिंनो हागोन होननानै मिथिहोनायजों लोगोसेनो 13 नभेम्बराव भट होखांनायनि उनावसो फैगौ 23 नभेम्बरावसो बेनि फिथाइखौ फोसावगोन होननानै फोरमायबावदों बिसायख'थि आय'गा। मख'नो गोनांदि बे मोनबा एसेम्बलि बियाबा थांनाय लकसभा बिसायख'थिनि उननिफ्रायनो लांदां जानानै दङमोन। धेमाजि जिल्लानि सिला फोथाराव गोदानै जोनोम जागोदान गथ'खौ फाननाय जाथायनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। पुलिसा बे जाथायजों लोब्बा थानाय साब्रैखौ एरेस्ट खालामनानै न्यायारि जोबथेसालियाव दैथायहरदों। गथ'सानि बिफा बुरा बरा, बिमा सबिता बरा, बाबुल बरा आरो दिलीप सयकियाखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरदों। नाथाय गथ'खौ बायग्रा बेबी पेगु आरो बिथांनि फिसायखौ पुलिसा खानाय जाथ'वाखै। बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरनि हेंथायै सिला फोथार पुलिसा 209/24 नम्बराव केसखौ रेजिस्टार खालामनायनि उनाव इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 61 साब क्लज 2, 143 साब क्लज 4, 75/81 जास्टिस केयार प्रटेक्शननि जोहै नायबिजिरनायखौ सोलिहोसिगोन होननानै मिथिहोदों। बाबुल बरा, दीपक सयकिया आरो जोनोम जागोदाननि बिफा बुद्धिमान बरानि बिमा सबिता बराया सिला फोथाराव गोदानै जोनोम जागोदान गथ'खौ फाननाय आरो बायनाय खामानिजों लोब्बा दङमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय गथ'सा फाहामगिरि डक्टर चन्द्रजित दलेजों लोगोसेनो गोदानै जोनोम जागोदान गथ'खौ बायग्राफोरा आथिखालाव खारखोमानानै दङ होननानै मिथिहोदों। देग्लायनि दिवाली फोरबोखौ जयैनो फालिनो थाखाय इन्डियान एयार फर्सनि एयार मार्शेल सुरत सिंहआ खर'सा आसामनि जरहाटआव थानाय इस्टार्न कमान्ड एयार फर्स स्टेशनाव दावबायफैनानै आगान होफैदों। जरहाट एयार फर्स स्टेशननि एयार कामान्डार आर अरबिन्दआ एयार मार्शेल सुरत सिंहखौ बरायनायाव फाहामथाय दालायनि एयार कामान्डार सुनील आग्रवालाबो थाफादोंमोन। जरहाट एयार फर्स स्टेशननि अख्रां दावहारुफोरजों बे दिवाली फोरबोनि समाव लोगो होनानै आथिखालाव एयार मार्शेल सुरत सिंहआ माखासे दाथायारि बिथिङाव नोजोर बोनानै जोबोर गोजोननाय मोन्दों होननानैबो फोरमायथिदों। आथिखालाव दिवाली फोरबो खुंनायनि मुङाव फायार क्रेकार एबा बमा गावग्लुंनानै बारखौ गुबुंले खालामनायनि थाखाय मेघालया खासि फरायसा आफादा फायार क्रेकार एबा बमा फाननाय बायनायखौ होबथादों। लोगोसेनो बयबो जाहाथे आलारि बाथि सावनानैल' गोजोनै दिवाली फोरबो खुंनो थाखाय खावलायदों।
मानो होनोब्ला दिवाली फोरबोनि मुङाव फायार क्रेकार एबा बमा गावग्लुंनानै बारखौ गुबुंले खालामनायाव सुबुं देहानि फारसे गोबां खहा लाबोयो। बेनिखायनो रावबो खहा खालामाजासेनो दिवाली फोरबोआ खुंजायो बेखौ हास्थायदों खासि फरायसा आफादा। खर'सा आसामनि शिबसागर जिल्लायाव दाब दाब जायगानिफ्राय पुलिसा गासै 60 आल्फा उदांनि लिंकमेनखौ हमदों। आसाम पुलिस, 23थि आसाम राइफल्स आरो इन्डियान आर्मिनि माउन्टेन ब्रिगेडनि मोनसे हानजाया जथाय अपारेशननि जोहै बिसोर 60 लिंकमेनखौ हमनो हादों होननानै मिथिहोदों। अरुन्धति दाहतिया आरो गणेश लाहन आल्फा उदांनि मैखोम मावथिनि दैदेननायाव डिब्रुगड़ जिल्लानि साबुवायाव आईडी बमा बेरहोनायनि उनाव रैखाथि हानजाया सार्च अपारेशननि जोहै 60खौ खादों। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट फराम आरो बड'लेण्ड रादाब डिजिटेल खौरां बिजोंनिफ्राय होखारजाखांनायनि उनाव आथिखालाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमाबो मैखोम बसुमतारीखौ गौथुमनि संबिजिर बायदियै रांगिरि बिबानजों लोगोसे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्रायबो होखारबाय। रांगिरि बिबानखौ बोख्लायनायजों लोगोसेनो गौथुमनि सोद्रोमाखौबो दाननानै होबाय होननानै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा गांसे फोसाव बिलाइनि जोहै मिथिहोदों। बृहस्पतिबारखालि मोनसे गोनांथार हाबाफारिजों गौथुमनि बिबानगिरिफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लानानै रांगिरि बिबानाव थानाय मैखोम बसुमतारीखौ गौथुमनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि समाजारि खौरां बिजोङाव मैखोम बसुमतारीनि माखासे अजद गोनां सेक्सुयेल राव बुंनायफोरा गोसारदोंमोन। गावनि मर्यादाखौ बावगारनानै मैखोम बसुमतारीया समाजनि इनाय लामाजों आगान सुरनायखौ नोजोराव गोग्लैनानै आथिखालाव मोनफ्रोमबो आफादफोरा बिबानजों लोगोसे सोद्रोमाखौबो दाननानै एरख'दों। उत्तर प्रदेशनि जौनपुर जिल्लायाव बुधबाराव हानि दान्थे बिदान्थेनि गेजेराव सासे 17 बोसोर बैसोनि गथ'नि खर' दानस'नाय जाथाया सोराङाव फैदों। पुलिसा थैनाय सुबुंनि मुंखौ अनुराग जादव होननानै सिनायथिनो होदों। मख'नो गोनांदि मोननै नखरनि गेजेराव हाखौ लानानै नांज्लायनायनि जाहोनाव सोमजिनाय हिंसायारि मोगा-मोगिनि उनाव बे गिख्रंथाव खर' दानस'नाय जाथाया जादोंमोन होननानै पुलिसा मिथिहोबावदों। पुलिस सामलायगिरि अजयपाल शर्माया बे गिख्रंथाव दाङाबाजिनि सायाव फोरमायथिनाय बादिब्ला सानै गामियारिफोर रामजित जादव आरो लालता जादवनि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो हाखौ लानानै दावराव-दावसि जाबोबाय थादोंमोन। मख'नो गोनांदि लालता जादवनि फिसाज्ला रमेश जादवआ दान्थे बिदान्थे गोनां हाखौ सुस्रांनो जागायनायनि उनावनो बांसिन जादोंमोन आरो बे जेंनानि मोगा-मोगियाव रमेशआ रामजित जादवनि फिसाज्ला अनुराग जादवखौ थुंग्रिजों गाग्लोबदोंमोन आरो बिनि खर'खौ दानस'दोंमोन होननानै सुलुङाव फोरमायबावदों। बे समाव खारखोमानानै थानाय दायनिगिरि रमेशखौ नागिरनाया सोलिगासिनोबो दं होननानैबो पुलिसा मिथिहोबावदों। बे जाथायनि सायाव जौनपुरनि जिल्ला मेजिस्ट्रेट दिनेश चन्द्रआ दायनिगिरिफोरा गिख्रंथाव फिथाइजों मोगा-मोगि जानांगोन बाथ्राखौबो मिथिहोदों। भीम आर्मिनि गाहाय चन्द्रशेखराबो बे गिख्रंथाव बुथारनाय बाथ्राखौ सोंखारिदों आरो अनुरागनि दुखुगोनां नखरनि फारसे दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशनि जौनपुराव ताइक्वान्ड' गेलेगिरि अनुराग जादवनि मुगैथाव बुथारनाय जाथाया दुखुनांथाव आरो साजा होजाथाव। सोनाब इम्फल कादांबन पार्ट 2 मायाइ लेखायाव बमा बेफ्रुनाय जाथाया सोमावग्लुंहोदों आरो जायगानि बिबानगिरिफोरखौ जिंगासिहोदों। बे बेफ्रुनाय जाथाया बेलासिनि 4:20 रिंगासोआव अग्राम हरिदास मुंनि सासे सुबुंनि न'आव जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे जाथायाव लामसां पुलिस थानानि सिङाव थानाय जायगानिफ्राय रावबो खहा जानाय एबा जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। बेफ्रुनायनि उनाव सोनाब इम्फल पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जानाय जायगायाव नायबिजिरनो सौहैयो आरो बे जाथायनि बागै गामियारिफोरनिफ्राय खौरां मोननायनि उनाव बिथा खालामनानै ड्रन बमा गाग्लोबनायनि जाथावनाखौ नागिरगासिनो दं होननानै गागि पुलिस मावख'गिरिया मिथिहोदों। मख'नो गोनांदि हायुङारि नायबिजिरग्रा एजेन्सि एबा NIA आ सिगांनिफ्रायनो कौत्रक आरो कादांबन गामिफोराव 1 सेप्तेम्बर खालि जानाय गिबिसिन ड्रन बमा बेफ्रुनाय जाथायनि नायबिजिरनायखौ आखायाव लाखाबाय। मख'नो गोनांदि सोनाब इम्फलाव थानाय कांपकपि जिल्लानि सिमायाव थानाय बे ओनसोलफोरा मे 2023 मायथाइयाव मणिपुराव हिंसानि जागायजेननायनिफ्रायनो अराय सम उदखारिफोरजों गाग्लोबजाबाय थाबोदों। सेप्तेम्बरनि बै दुखुनांथाव सानावबो कौत्रक गामियाव ड्रन बमा बेफ्रुनायनि जाहोनाव सासे आइजोआ जिउ गोमादोंमोन।
मिजोरामाव हाग्रानि दाउ बुथारनायखौ मिजोराम सोरखारा बादा खालामदों। अखाफोर दाननैनि थाखाय बादा होदों मिजोराम सोरखारा। बिथोन मानियाब्ला सोरखारनि आयेन 163 साब क्लज 1 बायदियै दायनिगिरिखौ साजा होनायबो जागोन होननानैबो सुलुङाव मिथिहोदों। आइजलनि जिल्ला बेंगिरि लालरिया फुवाया मोनसे बिथोननि गेजेरजों मिथिहोदों दि सोलिफु बोसोर 2024 नि अक्ट'बर आरो नबेम्बर दानाव मासेबो हाग्रानि दाउ आरो जुनारफोरखौ रावबो मैहुर एबा सिखार खालामनो मोननाय नङा। भारत आरो चाइनानि सिमायारि ओनसोल तावांआव अरुणाचल प्रदेशनि रायजो बेंगिरि लेफ्टिनेन्ट जेनेरेल के.टी. पारनायकआ दावबायहैदों। LACआव थानाय इन्डियान आर्मिनि जवानफोरजों लोगो हमहैनानै रायजो बेंगिरिया माखासे सोंनाय फिननाय हाबाफारियाव लोगो लाहैदोंमोन। रायजो बेंगिरिनि बे दावबायनायाव 5 माउन्टेन डिभिजननि GOC मेजर जेनेरेल करमबीर सिंह ग्रेवालआ थाफादोंमोन। बेनि उनाव रायजो बेंगिरिया खाथि खाला ओनसोलाव थानाय गामियारिफोरजोंबो लोगो हमहैदों होननानै मिथिहोबावदों। केरेलानि 26 बोसोर बैसोनि सासे सुबुङा आबुधाबी थांग्रा एयार आरबनि बिरखंआव नंखाय बमा होनायनि हुमखि होनायनि दायाव हमजादों। पलाक्काड जिल्लानि थागिबि मोहम्मद इजाजआ फोरमायनाय बायदिब्ला मंगलबारनि मोनाबिलियाव करिपुर गेजेर हायुङारि बिरखं गाथोननि सामलायगिरिनो मोनसे जिमेल दैथायहरनानै क'झिक'डनिफ्राय थांनो गोनां बिरखंआव बमा दंमोन होननानै हुमखि होदोंमोन। बे नंखाय हुमखि होनायनि उनावनो बिरखं गाथोननि बिबानगिरिफोरा अजद होदोंमोन आरो जायनि थाखाय जायगायारि पुलिसआ गोख्रों नायबिजिरनो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि साइबार पुलिसनि हेफाजाबजों नायबिजिरगिरिफोरा सिगिनायनि सिनायथिखौ नागिरना दिहुननो हादोंमोन आरो इजाजखौ खानाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बखाजानाव 10 कौटि रांनि जावा टेब्लेटजों लोगोसे सासे हमजादों। रिपर्ट बायदिब्ला बखाजानाव फेग्रा मुवा लाबोनायाव हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ मोहम्मद वारिस होननानै सिनायथि होदों। मावख'गिरिफोरा जब्द खालामनाय कनसाइनमेन्टनि बेसेना 10 कौटिसो रांनि जागोन होननानै आन्दाज खालामदों। मख'नो गोनांदि बे दाननि 8 अक्ट'बरावबो आसाम पुलिसआ करिमगन्जआव गासै 8 कौटि रांनि 80,000 जावा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदोंमोन। मख'नो गोनांदि आयेन बेरेखा बे फालांगिजों सोमोन्दो थानायनि थाखाय त्रिपुरानि टेंकु मालाकार आरो सुजित देव मुंनि सानै दायनिगिरिया हमजादोंमोन। बरपेटा जिल्लानि थागिबि जाकुब आली 30 बोसोरखौ ट्रेडिं एपनि जोहै गोबां रां थगायनायनि दायाव अरुणाचल प्रदेश पुलिसआ एरेस्ट खालामदों। जाकुब आलीनि हेंथायै नाहरलुगुन थानायाव 81/24 नम्बरनि केस रेजिस्टार जानानै दंमोन। इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 420 नि जोहै अरुणाचल प्रदेश पुलिसआ एरेस्ट खालामदों। आसाम पुलिसनि इन्सपेक्टर के देबनि हेफाजाबाव अरुणाचल प्रदेश पुलिसनि मोनसे टीमा बरपेटा जिल्लायाव फैनानै जाकुब आलीखौ एरेस्ट खालामफैदों। सनितपुर जिल्लानि राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय टेन्डाइ साहा बागाननि 9 नं लाइनाव मासे मैदेर फिसाया नालायाव गोग्लैनानै जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथाया हर गेजेराव हाग्रानि मैदेरनि फालोआ आदार नागिरनानै ओनसोलाव गिदिंथिंनाय समाव जादोंमोन जानो हागौ होननानै आन्दाज खालामदों। दिनै फुङाव साहा बागाननि मावसुमाफोरा खामानि मावनो फैनाय समाव मैदेर फिसानि गोथै सहखौ नुसनो होननानै मिथिहोदों। बे जाथायनि बागै हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा नायबिजिरनो लाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बर' सावथुनखौ गोजौ मानथाखोनि खालामनाय आरो महरगिरिफोरखौ थि मोनसे दिखा होनायनि थांखिजों जोनोम मोननाय बिसाखौ थांनाय 6 बोसोरनि सिगां दाफुंनाय जादोंमोन। बेबादिनो फैयै फैयै देग्लाय 6थि बोसोराव आगान होबाय। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लाय बोसोरावबो बिसाया 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव 25 नबेम्बर खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो साखाफारा खालामनाय बाथ्राखौ बरमायाव खौरां बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। 25 नबेम्बरनि सिगां 24 नबेम्बर खालारखालि हाबाफारि बायदियै भइस अफ बड' सिंगिं कम्पिटिशनखौ लानाय बाथ्राखौबो फोरमायो। 25 नबेम्बरनि 4 रिंगानिफ्राय एवार्ड सेरेमनिया जागायगोन आरो देग्लाय बोसोराव बिसाया 2023-2024 इं मायथाइ बोसोरनैनि सावथुन शर्ट फिल्म कम्पिटिशन, सा सानजा रायजोनि गुबुन गुबुन हारिसाफोरनि रावनि शर्ट फिल्म कम्पिटिशन,
बड' मिउजिक भिडिअ कम्पिटिसन बायदि लानाय बाथ्राखौ खौरां बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसेनो देग्लाय बोसोरनि बे एवार्ड सेरेमनियाव गाहाय आलासि महरै बलिउडनि गागि फावखुंग्रि पद्मनि कालापुरिया बाहागो लाफैगोनखौ फोरमायो। बे हाबाफारियाव रांखान्थि मदद होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावो। लोगोसेनो बे हाबाफारियाव सा 600सो नायगिरिफोरा बाहागो लानो हागोन बाथ्राखौबो फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।